2021-22 বৰ্ষত চৰকাৰী ঘৰ লাভ কৰা সকলৰ হ'ব পাৰে জেল। ৰাজ্য প্ৰান্তে প্ৰান্তে চলিব পাৰে চৰকাৰী গৃহ বিচাৰি অভিযান আৰু এই অভিযানত আপুনিও হ'ব পাৰে দুখী। কিয় আৰু কেনেকৈ চাওক আজিৰ এই প্ৰতিবেদনটো পাৰিলে এটা শ্বেয়াৰ কৰি সকলোকে অৱগত কৰিব। हेलो रायजोफोर खुलुमबाय। फिथांखि ब्लग चेनेलाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। स' रायजो राजा नोंथांमोन, आं दिनैहाय ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैदों जोंनि आसामाव सोलिबाय थानाय माखासे जाथायफोरनि सोमोन्दै आंनि फिथांखि ब्लग चेनेलनि थ्रुयैहाय आं नोंथांमोननो बेखौनो मेसेज होनो सानदों। PMAYG न'खौहाय मोनदोंमोन प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि योजनानि नैबे न'खौहाय नोंथाङाबो मोनदों जानो हागौ। जुदि नोंथाङाबो बे न'खौ मोनदोंब्ला बि केयारफुल, साबधान जा। जुदि नोंथाङा न'खौहाय मोननानैहाय जुदि बानायाखैब्ला, न'खौहाय मोननायनि न'नि फैसाखौहाय नोङो जुदि बबेबा आर्जेन्ट खामानियाव बाहायदोंब्ला, अब्ला नोंथाङा आसाम सरकारनि न' गेदेरनि आलासि जानांगोन। बेखौ बुंदों आसामिस मिडिया, माखासे ससियेल मिडियानिफ्राय जोङो नुनो मोनदों, होगासिनो दङ। जुदि सोरबा बे न'खौ लुफुङाखैब्ला, साक्सेसफुल मावाखैब्ला, बियो जागोन जाहैबाय आसाम सरकारनि न' गेदेरनि आलासि। बुजिदो, न' गेदेरनि आलासिब्ला मानि आलासि? नोंथांखौ दालि ओंख्रि जाहोनो थाखाय आसाम सरकारा रेडि। जोङो नायगासिनो दङ, ससियेल मिडियायावहाय नुगासिनो दं। बै समावहाय गोबां सुबुङानो जानो हागौ न'खौ मोननानैहाय न'खौहाय लुनानै लायाखै जानो हागौ। सोरबाया बानायदेरनानै लाबाय, नाथाय सोरबाया न'खौ लुवाखै। सोरबाया माखासे जेंनाफोरनि थाखाय लुनो हायाखिसै, आरो सोरबाया मेम्बार्सफोरनि थाखायनो न'खौहाय बानायना लानो हायाखिसै जानो हागौ। आरो सोरबाया बेनिफिसियारिया फैसा मोनसेयावबो, बे न'नि थाखाखौ मोनसेयावबो माबेबा खेथ्र'नि थाखाय बाहायनानै जाबाय जानो हागौ। नाथाय फैयै फैयै नै दिनैहाय जोङो खोनाबाय, जायफ्रा न'खौहाय साक्सेसफुल खालामनानै लायाखै बिसोरखौ जेलावहाय दैथायहरगोन होननानै। 2021-22 বৰ্ষত চৰকাৰী ঘৰ লাভ কৰা সকলৰ হ'ব পাৰে জেল। ৰাজ্য প্ৰান্তে প্ৰান্তে চলিব পাৰে চৰকাৰী গৃহ বিচাৰি অভিযান আৰু এই অভিযানত আপুনিও হ'ব পাৰে দুখী। কিয় আৰু কেনেকৈ চাওক আজিৰ এই প্ৰতিবেদনটো পাৰিলে এটা শ্বেয়াৰ কৰি সকলোকে অৱগত কৰিব। ইতিমধ্যে ভাৰত চৰকাৰে 2011 চনত জিঅ' টেগ কৰা হিতাধিকাৰীসকলক প্ৰদান কৰিছে ঘৰ, আৰু 2018 চনত জিঅ' টেগ কৰা ঘৰৰ হিতাধিকাৰীসকলক ঘৰ প্ৰদান কৰিব বুলি আশ্বাসো প্ৰদান কৰিছে। কিন্তু ইয়াৰ ৰাজ্যৰ মাজত তীব্ৰ উৎকণ্ঠাই বিৰাজ কৰিছে, কাৰণ যিসকলে ইতিমধ্যে ঘৰ লাভ কৰিছে, লগতে টকাও সম্পূৰ্ণ পাই গৈছে, কিন্তু ইয়াৰ বিপৰীতে ঘৰ নিৰ্মাণ কৰা নাই, সেইসকলৰ হ'ব পাৰে জৰিমনা। 31 মাৰ্চৰ ভিতৰত ঘৰৰ কাম নকৰিলে আপুনি সুদসহ টকা ঘূৰাই দিব লাগিব চৰকাৰক। অসম চৰকাৰৰ চৰকাৰী বিষয়া পঞ্চায়ত आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनैहाय बुंनायखौ जों खोनानो मोनदों। साफ्रोमबो PMAYG नि न'खौहाय मोननानै लुयै मानसिफोरखौहाय एरेस्ट खालामगोन होननानै जों नुनो मोनदों निउस मिडियानि गेजेरजोंहाय। स' नोंथाङाबो बेफोरबायदि मावदोंब्ला साबधान जादो। जोङो भारत सरकारा जोंनोहाय न' गैयैनि थाखायसो न' होदों, गैयैफोरनोसो न' होखादों। अब्ला जों लुफुंना लायैया सोरनि गेरेन्टि? दा सरकारनि गेरेन्टि ना नों आरो आंनि गेरेन्टि? बेखौ नों आरो आंहा मावनानै लानांगौमोन। जुदि नोंथाङा बै न' मोननायावहाय नोङो साक्सेसफुल खालामाखैब्ला बेयो नोंनि गेरेन्टि। सोरबाया मेम्बार्सआ गेरेन्टि खालामदों जानो हागौ, नाथाय सोरबा सोरबानि थाखायला गावनो बेनिफिसियारिफ्रानो गेरेन्टिबो खालामदों जानो हागौ। दा बेखौहाय गासैखौबो सालिजारि खालामजोबनानैहाय सरकारा बिजिरनानै साफा साफा हमनायनि खोथा बुंदों। अब्ला नोंथांमोना मा सानखो?
अब्ला नोङो सरकारखौ रायगोन ना नोंनि मेम्बार्स सिगांनि जानानै थांनाय गभर्नमेन्टखौ रायगोन ना दानि गभर्नमेन्टखौ रायगोन नोंसोर रायजोफोर आङो बेखौनो मेसेज होनानै नोंथांमोननिसिम फोरमायहरनो सानबाय जुदि नोंथाङाबो जुदि बेफोरबायदि अबस्थायाव दङब्ला नोंसोरो साबधान जादो दा आसाम सरकारा मा मावो जोङो गेरेन्टिखौ मावबायब्ला सरकारखौ रायनानै बहा मोनगोन दालाय सरकारा जिखौनो सानगोन बेखौनो मावखागोन समासो थोनसिगोन मा फोरमायो स' गाइस जुदि आंनि बे फोरमायनाय आंनि बे चेनेलनि गेजेरजों बुंथिनाय रावाव नोंथांमोननि थाखाय माबाफोर गेरेन्टि जादोंब्ला आंखौहाय निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो जेन' जोंनि बर' फिसाफोरनि मोखाङावहाय आंनि बे भिडिअआ नुजाहैनाय बायदि आं भिडिअखौहाय बेयावनो फोजोबनाय जासिगोन जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय रोजा रोजा साबायखर हरनानै आंनि भिडिअखौ बेयावनो आं फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै जय बर' हारिनि